फैदो नावकातानिफ्राय दिनै ओरैनो बेरायनो फैदो आरोना अखा बोथोर मा खालामगोन मा मागोन अमा आदार गैया बिदि बायदिसिना लानो फैदो आरोना बेनिफ्राय जोङो दायो जास्ट आलु परथा जानो होननानै हाबदो जोंनि रेस्टुरेन्टआव नायबाय लोगोफोर आं बारा ब्लगबो बनायनो गोसो गैया ओरैनो अखा बोथोर नालाय मा बनायनो आरोना बेखिनियानोल' जों बनायगोन नायबाय आलु परथा माना आलु परथा हा जानो गोथाव नङा ना डेन्जार अखा हादों माने मा बुंनो आरोना अखा बोथोरानो जोबला लासै बिदिनो हानानै गारलांबा मोजां जागौमोन आरोना ओमफ्राय दायो दा जेबो ब्लग बनायला आरो लोगोफोर गोदान फैदोंब्ला सोरबाफोर साबस्क्राइब खालाम प्लिज अननानै बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर।